199 होनब्ला आं बिराद पसन्द जाबाय बेखौ लाबाय आरोना पुरा दिनै माने मा लागोन हेलौ लोगोफोर गोदान भिडिअ फिन फरायफिनना थाबाय गासैखौबो आं शपिं खालामफैदों आरोना माबानि बैसागुनि ओमफ्राय शपिं मलाव हाबग्रोनोसै मा दं मा गैया नायनोसै आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिदिब्ला लखिपुरनि शपिं मल सिङाव हाबफैबाय नै दा सेन्देल दङ बे गाहायाव बे फार्स्ट आरोना ओमफ्राय थार्डसिम दङ फार्स्ट सेकेन्ड थार्ड सेकेन्डआव फैलायबाय सेकेन्डआव मा दं তাকে লেডিস নাকি রে ইয়াত বেছিকে লেডিসৰ আচ্ছা লেডিস আমাৰ নাই তেনেহ'লে তলত না এটাইনো বৰ্তমান ইয়াত নাই ইয়াত থাকিতো লাভ নহ'ব আমাৰ দেখাই দিব লাগবতো তথাপিও लोगोफोर आरो गोजौआव थांनांसिगोन एबार लास्ट गोजौयाव मा मोनो नायलायनोसै दा बे माबायाव सेकेन्डआव माबा गस्ला गैयामोनलै फार्स्टआवसो गस्लामोन सेकेन्डआवसो गस्लामोन हौवानबो दंमोन ओमफ्राय दा हौवानिखौ गाहायसो बानायजोब्बायनो सब डिसकाउन्ट আছে ना बढिया माल रे किन्तु मबाइলত हले চাইকিনা ভাল নালাগে বাৰে আহি কিনা চাবি আৰু কিনা দেখা নাই এমন সেল ডিসকাউন্ট পাওয়া যায় না भिडिअआथ' माने बादेन जासिगोन फ्लिपफ्लाप देखायनाय माने आंबो शपिंसो खालामफैदों नालाय एसे माबा बैसागोनि लंपेन्ट माबा माबि गस्ला लानानै फैदों नालाय बेनिखायनोथ' ओरैनो जास्टलि आं फैनायखाय लाबाय आरोना बैसागोनि सोरबा गस्ला बायोब्ला डाइरेक्ट शपिं मलाव फैनो हागोन बिराद मोजां मालफ्रा खिन्थु दामनि गेजेरावनो डिसकाउन्टबो मोनो आरोना ओमफ्राय सिफ्राबो बिराद मोजां आरो जा आं नायबाय आं गावनि आखाइजों नायबाय मोजां मोनदों आरोना माने आङो केस काउन्टाराव फैबाय आरोना केस काउन्टार ना ইয়াতে কেছ কাউণ্টাৰত আহিলোঁ এইবিলাক কেছ কাউণ্টাৰৰ মানে যি মানে মেনেজাৰগিলা কি কয় শুনি লওক অফাৰ কেনেকুৱাকৈ চলি আছে দাদা ক'ব এতিয়া অফাৰকেইটা কেনেকুৱা আমাৰ ইয়াত সব বস্তু 10% ডিসকাউন্ট আছে 5000 বস্তু হলে 3 কেজি চিনি দিব 10000 টাকা বস্তু হলে 5 কেজি চিনি দিব আপোনালোকে বহাগ বিহু আৰু ঈদ স্পেচিয়েল আছে বহাগৰ কাৰণে পুৰা অফাৰ চলি আছে না আৰু কাপোৰকেইটাতো মানে ভালে মই লাৰি চালোঁ বহুত ভালে মানে বেলেগ মাৰ্কেটত নহয় বেলেগ মাৰ্কেটত গ'লে অলপ ভাল নালাগে কিন্তু ইয়াত আহি কিনা কাপোৰকেইটা খুব মানে ভাল মোবাইলত চাই কিনা মানে ভাল নালাগিব পাৰে আহি কিনা চাবি
नै मा होनबाय खोनाबायना 10% माने डिसकाउन्ट होननानै दं दा बर्थमान आरो डिसकाउन्टनि प्लासावनो आरो बुहुत माने प्राइस मोननो हायो नायगासिनो दं माखौ लागोन जानानै दं कालार पसन्द जायाखै माबा पसन्द जायाखै होननाय बादि इयाथ' मोजांखानो अब्लाबोथ' गावनि कालार चुज खालामनानै लानांगोन होननाय जायो आरोना आंखौनो नै लाबाय प्राइसआ बेसेबां खम प्राइसआ नायलाय देखाय 2199 होनब्ला बेसेबां जागोन 2000 डिसकाउन्ट दं एसे 2000 खारगौ मोननो हागौ आरोना बिराद मोजां माला आं बिराद पसन्द जाबाय बेखौ लाबाय आरोना फुजानि नामाव ना मा होनो मेन टाउनाव फैबाय दा लखिमपुर मेन टाउन दा इयावसो आरो मोनसे लाबावनो नागिरदों आरोना लंपेन्ट मोनसेथ' लाखाबाय ने दा दै लोंगासिनो दं भिडिअ बानाय दै गांनाय जाबाय ब्रांडेड निकालो भाई कितना का होगा 5000 2000 ये हुआ देखना पड़ेगा ना इयावबो आं हाबफैबाय आरोना मोनसे बुस्थु लागोन इयावबो जायखिजाया देखायगोन र' बैसागुनि शपिं पुरा दिनै माने मा लागोन आरो बेखौबो लाबायबाय मोनसेबाव 1000 साथि मोननै जाबाय बिदिनो गस्लाखौथ' लाखानांगोन गस्ला लागोन र' नायनोसै लोगोफोर दिनै माने शपिं खालामनानै बिराद मोजां नांबाय गोसोखौ लाबाय गांनै गांथामसो ओमफ्राय नै दा फैबाय जोङो टाउननिफ्राय थांसै आरोना न'आव माबादि नांदों शपिं मल आरो लखिमपुर टाउनखौ कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो लोगोफोरा माने खाथि खालानि नायदोंब्ला फैनो हागोन माने बैसागोनि नामाव बेफोर लाफैनो हागोन आरोना बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै सोरबाफोर गोदानब्ला चेनेलाव आंनि दिनैसो साबस्क्राइब खालामना लादो आं गोदान भिडिअ नागारबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादि ना माने लोगोफोर बिदिबा शेयार खालामना हो बयनोबो बाय बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै